धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हेरियनि स्वर्गियारि बिथाङा लोगोसे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि, गेलेमु नेहाथारि कमले बसुमतारी, हारिमु नेहाथारि सुजुमा बर', लोगो बुंथिगिरि सन्जीब रामसियारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गिबियावनो नोंथांमोन पर्टेल निउसनि सिगां साबायखर जासिबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै जोंनि मुलुगाव थानाय बर' रायजो राजानिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आं गोसो गोरबोनि सिबिनायखौ जासिबावबाय। लोगोसे दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफाद थांखि लाखानाय बायदि देग्लाय जों धेमाजि जिल्लाया देग्लाय जोंबो धेमाजि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोंनावबो दिनैनिफ्राय खुंनो जों आखायाव लाबाय। दिनै सेथि हाबाफारि, बे हाबाफारि हिसाबै जोङो गिबियाव बड'फानि सावगारियाव जोङो बिबार बावनाय आरो नैथि हाबाफारियाव दङ जोङो जोलुर बादायलायनायखौ बेखेवनाय। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवनाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बा दानि जोंनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी बिथांखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जों लाबोदों। लोगोसे जोङो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव जों मोनथाम जनाव जोङो बे 13 बोसोर बैसोनि उन्दैनि फुटबल बादायलायनायखौ जों मावदों। दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोङो 28आव जोङो जोबथा जोङो बे बादायलायनायखौ जों लागोन। दिनैनिफ्राय जों जागायदों, गिबि सान जों दिनै जागायबाय मोनथाम जनावबो। बे हिसाबै जोंनि मोनसे थांखि आरो नोजोर दं जा दुलाराय बर' फरायसा आफादा दे जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जोङो नैबे गेलेनाय बेलायावबो जों मुखुबै दोननो हायोब्ला बिथांमोननि जि सोलेर देहाफ्राबो मोजां जायो आरो बिथांमोननि जि गाज्रि आखु बा गाज्रि नोजोराव दानि जि थासारि जोंनि सोलिबाय थादों बे थासारिनिफ्राय गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव थानो हायो। आरो लोगोसे जों फुटबल गेलेहैनाय बा बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे मोनसे लाइफआव बेजोंबो जों सोलिलांनो हायो। बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिदिनो जों हाबाफारिखौ लांबाय थागोन। आरो जोंनि मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सिमांमोन गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे बुहुमाव जोङो बर' माहारिखौ मोनसे सोलायनायनि लामाजों लांनो थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै गिबि खेब हिसाबै जोङो जागायनाय जाबाय। जोङो नैबाव बिजन हिसाबै जोङो स्लाबथार दख'रा आरो सिमेन्ट आनसलिक दख'रानि गेजेराव जोङो दिनै लानाय जादों आरो जनायाव जों जाबाय थादों। जनायाव मिडिल जनाय दख'रा आरो जनाय दख'राजों जाबाय थादों आरो गगामुग दख'रा आरो धेमाजि दख'राजों जाबाय थादों। जोङो फाइनालखौ मोनसे जनाव लाबोनानै जोङो सिमसापुरि बर' गोजौ फरायसालिनि जि मोनसे गेलेग्रा फोथार दं, बे गेलेग्रा फोथाराव जोङो फैगौ 22 अक्ट'आव जों फाइनालखौ खुंनाय जागोन।